हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो आरो गोजौ फारसे दावगालांहोनांगौनि थांखि आरो नोजोरजों चिरां जिल्ला बिजनी सिङाव थानाय बर' बाजार दावगाफु कमिटिया सोलिबाय थानाय लोक्षि फुजाजों सोमोन्दो लाखिनानै बिजनी लोक्षि मेला थिलिनि बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि गेलेग्रा गेवलां फोथाराव फारियै 15, 16 आरो 17 अक्ट'बराव सानथामनि हाबाफारि लानानै बयजोंबो अनसायजानाय आयदाखि बर' थियेटारखौ दिन्थिनो साखाफारा जादों। मख'जाथावदि दावगाफु कमिटिनि आफादगिरि मावरियास्रोन गयारिया फोरमायनाय बायदिब्ला बर' हारिमुखौ गोजौ फारसे लांनांगौ आरो फोथांना लाखिनांगौनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायदों बिथाङा। बर' हारिनि हारिमुखौ अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बयजोंबो अनसायजानाय आयदाखि थियेटारखौ लोब लोब नायनानै हेफाजाब होलायनो खावलायदों। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बुथुमगिरि बेजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम गिबियावनो बेलासि समनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। बेजों जोङो नोंथांमोननो बेखौनो जोङो मिथिहोनो लुगैदों दि जों बर' बाजार दावगाफु फान्डनि जोहै जोङो बिजनी लक्ष्मी फुजा बेजों लोब्बा लाखिनानै जोङो नोंथांमोननि सिगाङाव जों बर' हारिमुखौ फोथांनायनि नोजोर आरो थांखिजों जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि जे गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोङो बर'नि मुंदांखा एक्ट्रेस जायखौ जों बयबो मिथियो फामफुलि होननानै, बे फामफुलि गयारिनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लायाव जोनोम मोननाय, क'क्राझार जिल्लानि जे हाथिमाटा होननाय जायगायाव जोनोम मोननाय जे आयराखि बर'नि थियेटार, बे थियेटार सावथुनखौ जोङो सानथामनि हाबाफारि लानानै दिन्थिनो थांगासिनो दं। नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौनो फोरमायना गोजोनोदि जोङो सेथि हरखालि जोङो बयजोंबो अनसायजानाय जि फावथिना, जाय फावथिनाखौ फाखन, बे फाखन फावथिनाखौ जोङो सुनिबार अर्थात 15 अक्ट'बर जोङो सेथि हराव दिन्थिनाय जागोन। जोङो दाहा नायजाबनि मुङा जाहैबाय दाहा। नोंथांमोना बे दाहा जि नायजाब बेखौ नायबासो मिथिनो मोनगोन दाहानि ओंथियाव मा हाबनानै दं। आरो नैथि हराव जोङो थामहिनबा 16 थारिख खालि जोङो फाखन नायजाबसाखौ जों दिन्थिनो आखायाव लादों। आरो जोङो जोबथि हर थामहिनबा 17 अक्ट'बराव जोङो जोंब्लावनाय हाथफ्ला बे नायजाबसाखौ जोङो दिन्थिनाय जागोन। जेखियानो जाथों मानो आं बेखौसो खावलायनो लुगैयो, जुदि जोङो बर' हारिमुखौ जुदि जोङो फोथांनानै लाखिनो नाङोब्ला जोङो रायजो राजा बयनिबो जों हेफाजाब नांगोन। हेफाजाब मोनब्लासो जे बर'नि हारिमु, बर'नि सिनायथिखौ जोङो बुहुमाव जोङो सिनायथि होनो हागोन। बे नोजोर आरो थांखिजोंनो जोङो जाहाथे जोङो एसे टिकेटिं सिस्टेम खालामनाय जादों। जोङो टिकेटनि बेसेनखौ जोङो माबा हिसाबै थाखो हिसाबै राननाय जादों। जोङो सेथि थाखो थामहिनबा फार्स्ट क्लास, नैथि थाखो सेकेन्ड क्लास आरो लास्टआव थामथि थाखो जायखौ जों गेलारि होननानै बुंनाय जादों। फार्स्ट क्लास हिसाबै जोङो 200 रां लानाय जादों आरो सेकेन्ड क्लास हिसाबै जोङो 150 आरो थामथि क्लास हिसाबै जोङो 100 लानाय जादों। बेखिनियानो जों बेखौनो खावलायनो लुगैबावो दावगाफु जि जोंनि हानजानिफ्राय नोंथांमोना जाहाथे लोब लोब फैनानै बर' हारिमु सिबिनायनि नोजोर आरो थांखिजों फैनानै बिजनी लक्ष्मी फुजायाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि जि थियेटार दिहुननाय, सावथुन दिन्थिफुंनाय बैखौ नोंथांमोना जाहाथे गोसो गोरबो बोजबनानै लायो आरो नायफैयो, जोंखौ थुलुंगा होफैयो। बेखौनो जोङो दावगाफु हानजानि जानानै रायजो राजा नोंथांमोननिसिम खर' गंग्लायै खावलायनाय थाबाय। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL-आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय, जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन।
बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय 10 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।